टिका नायनाय बायदि खोनानाय बायदि वान सुबिनाय बायदि मानदे डिसपुट दङ हायसि नर्थ चेनेल बागैनो मानदे डिसपुट दङ आं डाइरेक्ट खानाय प्लिज नरक नों जत पखे मोटामुटी नों जत सिउ हायसि आंनि कक खोनाग्रा दि आं बुदिन कक खोनाय दो आं उनि आं खोनादि जेनुन ककनो किसा वान सुगै जेखुनु निउस आउटलुक खैदि अरे खोनाग्रा ना बा सानाय इलेक्शन कैंडिडेट डिक्लेरेशन आदिनो सका जेम जाता कैंडिडेट नाय मारा मा खानो नोंनि प्रेडिक्शन ना नांखा आं फलांना बागै सायाबले गदं तांनि आपते करबा दिनि बो जेम्स बुता सं बीजेपी जॉइन थाक्या अब तो कोई को बोले फोटोस दङ पब्लिक थनि नर आपनो तांनि आंखि खाबु खैसा आ जगह तो जे व्यक्ति जॉइन खनि पर कक सान मनि अच्छा नोंसा बुंखा आं पब्लिक डिप्रेशन आं हि पब्लिक डिप्रेशन को गया नों माने निनि मेन प्रॉब्लम बर' साग्रा दिया न खरसा बर' प्रेस मिट नों फानो रिंखे जों मा थांनाय हो जों थांयांके नोंगाफोर सावनाय बले थांया नै अच्छा आं ताबो जों बो आकक सागे नों ताम रिएक्शन तंग नों रिं दिता आबो बले सिस्टेम बा नों बिनि कक न ताम फिरनाय आबो तो सिस्टेम बले नों किसा बुजि दो आं नन जलिया आं नन पार्सनल कामगन सिनो आको नों खाबो न जलियो होनदों खाबो किंतु बा सिस्टेम बाय हिम नरक जेम्स नि पक्ष तिने नरक बेला के पॉजिटिव नरक मेसेज रखा से कारण से दिन मानदेन बर अनेक माने तांबा जेम्स के ताक बर बथार जगदा आन दिपुतो ताम केबले जेम्स बर बथार जग काम न ओके ताम नों बिन बर एडवांस नरक प्रेडिक्शन दोइनाय नोंगानो सालसा रिंखा कक तिरबा फायदि आं न काहे कक साना तंगो नै नों बखानि कक मीडिया ताम बुलि खाबो नर मीडिया बिन लामाति हिन्नाय नों लामाति हिन्दी नों लामो जरि चनो नांखा जोंरि फायनाय चा नों साइमिया दै नों बाहायगे पार्टी को डिक्लेरेशन रियावै नों बाहायगे नों यूट्यूब चैनल पोल रिमान था मानन कैंडिडेट था बंगनाय जेम्स जांनाय रुनेल देवर माने नों बाहायगे दुइटा मुं ऑप्शन रिमान था नों ताबुक लागा नों ओ आसुक आंनो अनो कारो तंखो नों किसा सिसाय बाताग्रा दिसाखौ नों का सिबलाय जा अरे नों बरक एग्जिट पोल होइनो साका एग्जिट पोल नि मिनिं कक बरक साइदेमान नों एग्जिट पोल इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया एग्जिट पोल पार्टी नि मुंइ से कक साइमगा इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया नों से साबले थायो एग्जिट पोल होनै आं बा आजे बुमुं साफ्रो सम्भाव्य तालिका नि साइतो खाबले ओं थतक होनै आबा ओं खादानि सागाबा नर साजाक न नों चैनल बोलामाति हिन्नाय आबो तो चैनल डिसीजन नानाय नों बोलामाति हिन्नाय नि लामा थिखायनि नों चैनल नि डिसीजन नर नादि थिन पार्टी नि डिसीजन नर नानाय ओके आनि चैनल जे लामाति हिन्नाय नर नि प्रॉब्लम दंखे फायदि आं जतनि बागै नरखे बनो तामसा जलिनाय बोथारनाय फैया हा आं बना हातागो नरक बम हाय कक साबो नोंसे बम हाय रिजो काइसा चैनल बाइके जलिनाय काइसा चैनल नि केरन कथमा थाइमे उइन नों बाहायगर रिजो अच्छा हाय जे मोथोखा थाना दंनि बुजिखादा चलिफानो साबजानखा चलिनि साहस दंखे बुमुं साइखनारनि नि ए सम्बो सेंटा किननो के बनो सिकर जोला सिकर नुजा बखर नुजा ए का हुइजा नंगा सिखि दङ वासं दाफन पेंया आं सिरि खगै साइ दंले नों बसकाङो जे साना तंसारि कक तिरपले मतो सिनि कक सिनि कक जतरि कक नों रिं दे कपाल आं सारि बिजरि कक खरदा दे अच्छा नोंगानो दम किदारे हा नों तिप्रासानि आं थायो सबदरो नों बागै कल खायो नों आरता नदि रागरागबा नों कासे कक कुमान ब्ले नों कासे ताय खाय दङ बा निन मडे नों ताजाकन ना ओके आनि ताया तमनो लाइन के साइखनारि बर ताया खाय दङ नों गदन ताओ आमा हायजोबा दाखन नों अन पार्टी नि केता पुलिंग खाया गभर्नमेंट नों खाय पुलिंग नों बर ताया नों रुनेल नि मुं बजेम मुंगार नों खेपाका पार्टी क्लियरिफिकेशन खायनो नों ताय खायबारो नों पार्टी नि आनि कक खनादि सामनि कक खनाने आनि चैनल लामा बियांति थांनाय आबो आं डिसिजन खाय दिनि पार्टी बियांति थानाय नर डिसिजन खायदि दुनियाओ जदि प्रश्न कासाके आबो सुनारि दायित्व चिनि तारता जरा 15 तारिख सुना जरानि बसला अकरा जैक्सन देवरमा बो बिरिबिदि नाका बीजेपी बो नोंगो तंग खोना साइमिया नों बाइके नों बाइके प्रेसिडेंट खायमान नर रिं मारा तंग नर कयटा चैनल माका साका नर साहरका जोंनो रिं नाय ना नों फाइना अरे नों रिं दे खोना आनि मीडिया थांनाय कंमा नों कयटा हैनो मानो
খরচা খুরসা অভিযোগ আবাই খাইনো মানো তাংকে আনি লামাতি আং বল লামাতি থানা नर अनेक फंडिंग खै दङ बीजेपी नि ब नेता नो आं रिंया तंखा कासे कासे फोन खाइसिं निथानि बट नों आमतिखे बीजेपी नि ब नेता नो आं इंटरव्यू नि बागि रिंया नों नि अभिजित देबरमानि सिनाबलन र फोन खाइदि बिओ से फायराया नों निया बीजेपी नि नेता आं रेबुटि रिंखा फाइया आं फाया नोंगा फाइया रामपदरो साका समय करै निनिया कक बायजों ननो ककथिन साबो नों गाहाम न बाट किन्तु एकटा फेमिलि दिने रासिता थुनि प्लिज अमति प्रासनि ए आ कक सादि न खना प्रेस मिट खाइ सादि ताम साया प्रासनि हामब्रेन बगे जेथु न सामुखै दं का नर नां याखं खुलुमै साबो आम हाके एकटा फेमिलि बगे न रासिता थुनि आम तिगन नङ चैनल थाउसा आं मिडिया आंनिनै ननो सानाय थाउसा नङ चैनल थाउसा बरग लाइक बरनि ताया तंगारनो सादि बरनि ताया नों पुरा ए टु जेड किसे रिनेबा किसा सादि खना सादि आं फायनाय दरकार ना जों बागि जों तो कोन दिनाव जों पार्सोनल केमना जों अटैक खायो हिंगे बाहिके नों दाबो हाइके हनुकाबो आं ता रुतुना थांके दं नि चैनल नि कक नॉर्थ त्रिपुरा मथनि चैनल आम बगा आंनो एकदम बखा तरि सावो नरा हाइके त्रिपुरा मथनि चैनल हनि आनो जुक्ति साइ खना दे बम हाइके ओंखा त्रिपुरा मथनि चैनल ओंखा बुझिगा नर बम हाइ साननाय आं बुझिगा खोनादि कक त्रिपुरा जदि ताबुक आं से त्रिपुरा मथनि चैनल आबो जों हाबुइ जों समायदां थेमोन ताखा दरति हाबुइ नाय के सासा काबो बीपीन चैनल होनाय नों तो तमा जों थेमोन कक त्रिपुरा मथनि चैनल नों तांनि पॉलिटिकल तलांबा चैनल दं आं बीजेपी नि फुनु गेरा दंखा आं सीपीएम नि फुनु गेरा दंखा आं सानि फुनु या दंसाला बरं समीर देबरमा आज जोंना नों हाय कग्रंया दो कग्रंमा कगियाबले आं बोला मते चली तंग नर आस दर रम राखा काम के सिस्टम के काम हिमेतेरे 2 तारिख को खबर माने 2 तारिख को निनि जेम जो बेंक थाने सेमिया नों जदि न बिरिसे बर सामुखै दंखे नों जदि निउट्रल सामुखै दंखे आबो काहाम कक किन्तु नों जदि न पार्सन जदि न जेम्स बगे नों सामुखै दंखे नों मो बेजाल नाय जेम्स ले आनो ताम रखाबो जेम्स जों सामुखैयो फालतु नों जेम्स रांता जाक बाकपार नों